हेलो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनानै लाग्रोनाय थालायबाय। स' लोगोफोर ओरैनोथ' नोंथांमोना दायो भिडिअनि टाइटेल आरो थाम्बनेइलावथ' नायनानै एसेब्लाबो हमनो हाखादों दिनै आं मानि सायाव भिडिअखौ लानानै फैदों। स' लोगोफोर जाय नोंथांमोना सर्ट मुभि नायनानै मोजां मोनो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलां लोगोफोर। स' लोगोफोर गोदानै मोनसे सर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै फैदों। स' लोगोफोर बिथां जयन्त बसुमतारीनि स्ट'री स्क्रिप्ट आरो डाइरेक्सन होनायाव दिहुनजानाय मोनसे गोदानै मोनसे सर्ट मुभिनि सायाव आपडेट लानानै फैदों लोगोफोर। स' लोगोफोर जाय सर्ट मुभिनि टाइटेल आरो थाम्बनेइलनि मुङानो जादों खांखिला गोफार। स' लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभियावनो जों गाहायै फाव खालामनायखौ नुनो मोन्दों। प्रिया बसुमतारी, जयन्त बसुमतारी, फैलाव बसुमतारी आरो प्रेक्टिकेल बसुमतारी, रैसु आरो लोगोसे सानैसो फाव खालामगिरिफोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनबावदों। स' लोगोफोर नोंथांमोनाथ' बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ गोबाङानो पार्ट 1 निफ्राय लानानै पार्ट 14 सिम अलरेडि नायखाबाय आरो नुखाबाय नङा होमबा लोगोफोर। आरो नोंथांमोना गोबाङानो बे मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ पार्ट 14 सिम नायखांबाय आरो गोबां रायजो राजाफोरनि बे सर्ट मुभिया अनसायनाय मोन्दों आरो जोबोरैनो मोजां जादों। स' लोगोफोर आरो बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिनि पार्ट 15 खौ नोंथांमोना नायनो थाखाय एक्साइटेड जानानै दं नामा? स' लोगोफोर बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिनि पार्ट 15 खौबो बिथांमोना थाबैनो रिलिज खालामनानै होगोन दे लोगोफोर आरो बिथांमोननि शुटिंआ थाबैनो सोलिगोन बे पार्ट 15 नि शुटिंआ। स' नोंथांमोना दानिफ्रायनो सोर सोर नायनो एक्साइटेड बयबो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरखादो। जेब्ला बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिनि शुटिंआ स्टार्ट जायो अब्ला आं बेनि सायाव मोनसे गोदान आपडेटनि गेजेरजों नोंथांमोना फोरमायनानै होबावगोन। स' लोगोफोर सोर सोर नोंथांमोना बे खांखिला गोफार मोनसे कमेडि सर्ट मुभिखौ दासिम पार्ट 14 सिम नायनानै मोजां मोन्दों कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो आरो बेनि पार्ट 15 खौ बयबो नायनो थाखाय एसे नेनानै थाथ'दो लोगोफोर। स' लोगोफोर लोगोसेनो दासिमनि सर्ट आपडेट भिडिअ बेखिनियावनो एन्ड थेंक इउ फर वाचिं।